असंगम थांनानि लगिरा साय साय सेंख्राखैजा थानचाखोलायनानि हामानि बागै मोखै खिख्लायजा दफानर तब्रनानि चांगब चांग्रि गोरा खेखाजा जबा चेंसालायनानि फायदि ताकुसं फायदि बुकुसं फायदि ताकुसं फायदि बुकुसं हानसानि मारिमया प्रिसेलायना बाक्सा खेचिनि हाननारलायना हानसानि मारिमया प्रिसेलायना बाक्सा खेचिनि हाननारलायना थांसा थांसा जुले जतनो थांसा थांसा Diplomata long live, YTF long live, DWF long live, BJP IPF tini yakare phainai takura no lam sako, BJP IPF tini yakare phainai no lam sako, Diplomata long live, Bubagra long live, Diplomata long live. তিনি কাইসা জয়নিং প্রোগ্রাম गंगानगर ब्लॉक नि अंदर बिसी गई चकमा बिसी दंती पारा बाय आनंद पारा मिले टोटल 24 फैमिली ने 51 वोटर्स 51 वोटर्स 24 परिबानी बीजेपी आईपीएफ तिरनो याकारै तिप्रा मथा फाइका समोनो खाबे खुबै लामसगो चिनि बासका आरबा काइसा जयनिं प्रोग्राम तंगो न नंनाय नाय तंदे चिनि माहाय रैसाबरिबो जयनिं प्रोग्राम तंगो एम्बाय सिनारो रायबे बिलिनि इलाका कंमा एरिया न जयनिं प्रोग्राम तंगो दिल्ली न तिप्रा मथागो सापुर खाय तंगो तिप्रा मथानि एक्टिविटीस साजागै मुबाग्रानि वान सम्मानि साजागै ग्रेटर तिप्रालेनि बागै बसका थानसावनानि बागै जों आमचानि जे तिप्रा मथा खाया तंनाय र मनसं जतन कइनाय तिप्रा मथा फाय जयन दगै बसका थानसानि लामा फाय ग्रेटर तिप्रालेनि बागै सिनि हानि जोंनो नायगल फांनो नांनाय जोंनो नफां सिनि हावा जोंनो रोल खायनाय सिनि हावा जों बिनि आव जों आरो जों रय तंलिया होननाय असनो जतन हामबाय